बेयाव धोरोमाव अर सुनाय बायदिखौ जों नुहुरदों मानो होनबा बर' सरकारा माने गासिबो खृष्टानाव सोजोबबाय प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथुनिखि बिटिसि सरकार बे मोजां इनिशिएटिभ लादों आवगोलनि जिथुनिखि सरकार सलायलांनाय बिथांमोना गोबां कारापसनाव गोग्लैनानै बिथांमोना दिनै आन्दायबाय दा दिनै बिथांमोना दिनै फाग्ला जादों बिथांमोना बारग'नायनि राहायाव दिनैनि दिनाव जों बारग'नायनि माबाखौ जों नुहुराखै आरएसएसनि जिथुनिखि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना नागपुराव थांनानै जिथुनिखि सरन लाहैनायाव बिथांमोना दिनै रिटेनलि होदों बेयाव धोरोमाव अर सुनाय बायदिखौ जों नुहुरदों बिटिआर हालामाव स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय एक्स भलेन्टियार फर्स लोगोसे एक्स बिएलटि सोद्रोमाफोरा बिथांखि लाना खामानि मावनो आवगायदों। दिनै उदालगुरिनि सिङाव थानाय बेंबारियाव एक्स बिएलटि सोद्रोमा अनिल मुसाहारिया खौरांगिरिनो फोरमायो। लोगोसे थांनाय सरकार बिपिएफखौ जाख्ल'नायनि सायावबो बुंथियो। लोगोसे बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ बावैसो आरएसएसनो लाइजामजों बिटिआरआव ख्रिस्टियान सोजोबनाय होननायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारियो। फै जों नायनि अनिल मुसाहारिया खौरांगिरिनो फोरमायनाय राव। निउज 24 बड'लेण्ड। खुलुमबाय गिबियावनो बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरबाय जे दिनै जोङो गोबाव समनि उनाव जोंनि गोदोनि आन्दलनकारि एक्स भलन्टियार फर्स आरो जों एक्स बिएलटि ज' जानानै जों दिनै बे बेंबारिनि बे किसान बिद्यापीठ होननाय मोनसे खालि हायाव जों ज' जादों मानो होनबा जोंनि गेजेराव जोंनि बड'लेण्डआव स्किल ट्रेनिंनि खोब दरखार जानानै फैदों मानोना जोंनि मानसिफ्रा गोबां सरकारनिफ्राय जिथुनिखि ग्रान्ट मोनबाय बा लनानो मोनबाय बेफोर फैसाफ्रा जोंना मिसइउज जादों बेनिखायनो दा प्रमद बर' सारनि दैदेननाय जिथुनिखि बिटिसि सरकार बे मोजां इनिशिएटिभ लादों मोजां स्किल ट्रेनिं होनानै जे जोंनि मानसिफोरखौ मोनसे अभिगता थानाय मोनसे माबा खालामनो नागिरदों जाहाथे जोंनि जिथुनिखि मोननो गोनां फैसाफ्रा जाहाथे मिसइउज जाया जे जोंनि जिउ खांनायाव खामानि होयो बा खामानि मावनानै जालांनो हायो बिनि थाखाय जोङो बेयाव मोनसे हा जों सेलेक्सन खालामबाय बियो किसान बिद्यापीठनि हामोन दा बेवहाय प्रमद बर' सारा जोंनो बियो बेंबारि जिथुनिखि ओरै घाग्रा थांनाय लामा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेवहाय जोंहा मोजां माने स्किल ट्रेनिंनि थाखाय जोंहा बेयाव मोनसे सेन्टार जागोन बेखौ जोङो रायजो राजाफोरनो जों मेसेज होदों दा बुंनो थाङोब्ला जोङो जोंनि गेजेराव जिथुनिखि आवगोलनि जिथुनिखि सरकार सलायलांनाय बिथांमोना गोबां कारापसनाव गोग्लैनानै बिथांमोना दिनै आन्दायबाय दा दिनै बिथांमोना दिनै फाग्ला जादों दिनै गोबां जिथुनिखि हाग्रामा महिलारि सार बिथां दैदेननाय जिथुनिखि बिटिआर सरकार बेयाव माखासे साप्लायार बा माखासे कन्ट्रेक्टरफ्रा माने हाग्रामा महिलारि बिथां शिब सार बिथांखौ गाद्दारि खालामदों आरो बेयाव लोगोसे जिथुनिखि पारचेस कमिटि बिटिसिनि बिथांमोना गोबां ब्लेकमेलिं खालामनानै माखासे फैसाखौ मिसइउज खालामदों बेवहाय जोंनि गामि बिथोरनि मानसिफ्रा मिथिया दायो गोबां बिपदनिफ्राय बारग'लांबाय बिथां हाग्रामा महिलारिया दा गासैबो थाखा फैसाजों जाजोबा दा फैयै 213 कौटिनि जिथुनिखि मामला जिथुनिखि बिराद माबा जाबाय बे एफेक्ट जाबाय बे हाइकर्टआव बियो रुजु जाबाय केसा आरो लोगोसे जिथुनिखि केक जोंनि मानसिफ्रा गामि बिथोरनि मानसिफ्रा मिथिनाय नङा सिएजि होनना बुङो बा जोंनि मानसिफ्रा केक होनना बुङोबा साहाजों लोंग्रासो सानगोन खिन्थु बे सेन्ट्रेलनि माने गभर्नर राष्ट्रपतिनि आन्दाराव मोनसे इन्डिपेन्डेन्ट एजेन्सि थायो बे केक होनना बुङो सिएजि कन्ट्रलार एन्ड अडिटर माने जेनेरेल बिथांमोना गारनाय नङा बिथां हाग्रामा महिलारिनि जिथुनिखि सरकार दैदेननाय जिथुनिखि पारचेस कमिटिया जिथुनिखि रेट हमनानै जिथुनिखि बारा रेटआव जिथुनिखि माल साप्लाय होनाय देखायदों बेयाव गोबां अफिसार्स बा गोबां कर्मचारिफ्रा आरो बे साप्लायार बिथांमोना बारग'नायनि राहायाव दिनैनि दिनाव जों बारग'नायनि माबाखौ जों नुहुराखै मानो होनोबा बे सिएजिआ बिसोरसो अडिट खालामो बिसोरो जुदि फारसेनिफ्राय जुदि हमो बिसोर बारग'नायनि राहाखौ जों नुहुराखै मानो होनबा दिनै दिल्लीयाव कमनवेल्थआव कौटि 70,000 कौटिनि माबाखौ बिसोर एडजास्टमेन्ट होनो हायाखैमोन दिनै बे शिला दीक्षितनि सरकाराव थांनाय बाराव बिसोरनि अफिसारफ्रा मा खालामदों बाल्थिं गंसेयाव 700 थाखा बिसोरो अडिटआव देखायदोंमोन नाथाय दिनै सिएजिआ बिथांमोनखौ हमनानै दिनै जेलाव हरदों दिनै फैयै जोंनि बे 6 शिड्युलाव हाग्रामा सरकार सलायनाय बिथांनि आमोलाव जिथुनिखि दुर्नीति भ्रष्टाचार जादों सब खेथ्रआवनो बारग'जोबनाय नङा जों बेखौ जोङो नुहुरखाबाय आरो बेयाव जोंखौ
गोबां अफिसारफ्रा आन्दायहोदोंमोन प्रथमाव माखासे साप्लायारफ्रा माने फैसानि लबाव फैसा गोबां घुस होनानै बिथांमोना गावसोरनि उदैयाल' बुंनाय बे लाइनाव खारदोंमोन खिन्थु बिथांमोना दिनैनि दिनाव गासिबो गोबाजोबनांगोन आं दिनै बेखौनो रायजो राजाफोरनिसिम मेसेज होबाय गोबां मिनिथावना आरो गोबां माने लाजिथावनाबो जे बिथां हाग्रामा महिलारिया दिनै RSSनि जिथुनिखि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोना नागपुराव थांनानै जिथुनिखि सरन लाहैनायाव बिथांमोना दिनै रिटेनलि होदों बेयाव धोरोमाव अर सुनाय बायदिखौ जों नुहुरदों मानो होनबा बर' सरकारा माने गासिबो ख्रिस्टानाव सोजोबबाय माबाय बेफोरबायदि खोथाफ्रा माने खुब इलिगेल माने अफेन्स माने बेबायदि धोरोमाव अर सुनो मोना बेफोर मोनसे इलिगेल बेनिखायनो बिथांखौ आं खावलायो जे बड'लेण्डनि जानानै जों बड'लेण्डनि बासिन्दा जानानै जों खावलायो बेफोरबायदि धोरोमाव अर सुनाङा आरो गावनि जिथुनिखि अजन बा गावनि जिथुनिखि क्वालिटि बेजों बिथाङा थानांगौ बिथाङा स्टेन्डआव थानांगौ बेनिखायनो आं खावलायहरबाय बेखिनिखौनो आं बुंबाय